दिनै माग दाननि नैथि गोथार मंगलबार बे गोथार नैथि मंगलबारावनो दिनै बाथौ सान बाथौ धोरोमनि सिबियारिफ्रा बिथांमोना गावसिनि थानसालियाव थांनानै बाथौ थानसालियाव थांनानै आर'ज गाबनाय हाबाफारिखौ जों नुगासिनो बे समाव दायो आरो चिरां जिल्लानि रुनिकाटा बि आब्दुलारा बाथौ बुथुमाबो गावसिनि थानसालियाव फैनानै आर'ज खालामनाय मोनसे हाबाफारिखौ जों नुदों आरो फुंबिलि हिसाबै बिथांमोना गावसोरनि आबादारि बिथिंनि बाथौनि फिरफिलाखौ बेरायो आरो बे समाव आङो रुनिकाटा बाथौ थानसालियाव दंफैयो बाथौ सिबियारिया फैनानै गावसिनि आर'ज खालामनायखौ जों नुनो मोन्दों मोनसे समायना रमायनानि बिथांमोना आर'ज गाबदों गेदेर उन्दै आरो लाइमोनफोरखौ बाहागो लाफैनानै बाव मोनसे आर'ज गाबनायखौ जों नुनो मोन्दों आरो बाहाय मोनसे गावसोरनि जोंनि आर'ज मेथाइ बेखौ रोजाबनानै आर'ज गाबबाय थानायखौ नुदों आङो दायो बे समाव बे बाथौ थानसालिनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन बिथांमोना दिनैनि बे गोथार बाथौ सानाव आफा बोराइ बाथौनाव मा बोर बिगोन बे बाथ्राखौ जों मिथिना लागोन बे आङो केमेरा पार्सनखौ आर'जखौ रोजाबनायखौ एबा आर'ज बिनायखौ दिन्थिनो थाखाय बिथांखौ खावलायबाय आरो आङो बे समाव जोङो बाथौ थानसालिनि रुनिकाटा बाथौ थानसालिनि दैदेनगिरिनिफ्राय मिथिना लागोन आरो दिनैनि गोथार बाथौ सान आफा बोराइ बाथौनाव मा आर'ज गाबदों दिनै बे गोथार बाथौ सानाव जोंनि जे रुनिकाटा बाथौ बुथुमनि जिनाखि गिदिर उन्दैनिफ्राय लानानै जोंहा बाहाय आफाद हिसाबै माइनाव आफाद लाइमोन आफाद आरो अजा आफाद बे आफादा जोङो जयैनो 39था गामिनिफ्राय लोगो जानानै बावहाय आफा बोराइ बाथौनि जिनाखि थानसालि बावहाय जोङो जोंनि इयुननि रायजो जानाय संसार जानायफ्रा जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा जाहाथे मोजां दावगानो हाथों दा जोङो सुबुं माहारि हिसाबै माबायदि जोङो मोजां आब्रुथि लाखिनानै जोंनि गथ' गथाय धोन सम्पति गासैखौबो जाहाथे आफा बोराइ बाथौआ नस्थ' खालामा जाहाथे जोंखौ आफा बोराइ बाथौआ गोजोन सान्थि थानो होयो बिनि थाखाय जोङो बेवहाय आर'ज गाबनाय जायो आरो जोंनि इयुननि जाहाथे बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे गोमोरलाङा जाहाथे जोंखौ फोजोबस्राङा बे बाथौ धोरोमखौनो लानानै जाहाथे जोङो सुबुं माहारि हिसाबै बुहुमाव गोसारनो हायो बेफोरनि थाखाय जोङो बे आर'ज मेथाइखौ गाबफानाय जायो आरो जोङो न'खर संसार दानायाव खोब माने जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे गोजोन आरो धोन सम्पतिफ्राबो जाहाथे लेथेर फेथेर जाया बा सोरलां बोरलां जाया न'खरफ्रा गथ' गथायफ्रा मोजां जोङो माने दावगानो हाथों बेफोरखौ लानानैनो जों आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनायखौ खालामो बिथाङा रुनिकाटा बाथौ गौथुमनि सासे दैदेनगिरि बिथाङा बुंदों दिनैनि गोथार बाथौ सानावनो आफा बोराइ बाथौनाव गावसोरनि इयुननि संसार जानाय आरो गासै हारिनि गेजेराव अनलायनाय गोजोन खौसे आरो इयुनाव बाथौ धोरोमाव अरायसम थांना थानो थाखायनो इयुन जोलैनो मोनसे खामानि मावनायनि थाखाय आफा बोराइ बाथौनाव बोर बिगोन एबा बोर मोननो थाखाय आर'ज खालामगोन होननानै बिथाङा फोरमायो चिरांनिफ्राय निजोम दैमारि बड'लेण्ड 24